ग्रीन लाइफ NGO नि दैदेननायाव शुक्ला दैजिरि जि फेस्टिभेल बाव फैनो मोननानै बिराद गोजोननाय थाबाय आरो जोंनि जायगायाव माने बे टाइपनि माने बिराद मोजां मोनसे माने फेस्टिभेल बाव अर्गेनाइज जादों। गोजां बोथोरनि मानसिफ्रा बिराद टेनसनाव थायो दायो व्यक्तिगत आंखाल माबा माबिखौ लानानै बिनि गेजेराव बिदि मोनसे फेस्टिभेल मोनसे माने रिलेक्सेसन रिक्रिएसन मिउजिक आरो बिदिनो मानसिफोर लोगो मोनलायनायनि मोनसे माने सुबिदा ग्रीन लाइफ NGO आ खालामनानै होदों। आं बिथांमोनखौ बिराद साबायखर बावहरदों आरो बिदि फेस्टिभेल अर्गेनाइज जानांगौ मानसिफ्रा जाहाथे बिदा फंबाय अनलायनाय भाईचारा होनना जेखौ हिन्दीआव बुङो बेयो माने बिराद स्ट्रं जायो मानसिफोर लोगो मोनलायनायनि सुबिदा जायो नङाबा दा गामिनि मानसिखौनो लोगो मोनलाया खिन्थु बिदि फेस्टिभेलफोर जाबासो बयबो ज' जायो आरो लोगो मोनलायनायनि मोनसे सुबिदा जायो। बिथांमोना आंखौ दिनैनि कालचारेल प्रग्रामखौ बेखेवनो लिंदों आङो बेखेवखांबाय आरो बेखेवनो मोननानै माने बिथांमोनखौ जोबोद साबायखर आङो बावहरबाय जाहाथे उनावबो जोंनि जायगायाव बे फेस्टिभेलखौ बिदि खुंलांबाय थानो हायो बेखौनो आसा लाखिबाय आरोखि। बेनि गेजेरजों लाइमोनफोरा मा मेसेज होनो सानो? जोंनि जि जाखांफुनाय लाइमोनफोरनि गेजेराव थानाय जिफोरो प्रतिभा टेलेन्ट बे टेलेन्टफ्रा सुजुग मोनसे मोनो बिदि फेस्टिभेलफोरनि गेजेरजों मेथाइ खननाय मोसानाय दासो सिफुं दामदों दा बेफोरबादि जिथु टेलेन्ट बे टेलेन्टफ्रा मोनसे एक्सप'जार मोनगोन प्रसार जागोन आरो उनहालागै बेनिख्रुइ देरसिन माने प्लेटफर्माव जौस्राङाव थांनायनि मोनसे लामा मोनगोन आरोखि।